लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनैनिफ्राय दीपावली फुजा जानो थांगासिनो। बे फुजाया मा समनिफ्राय जागोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायथिगोन। 2025 नि बे दीपावलीनि दिन अर्थात दिनै महालक्ष्मीनि फुजानि थाखाय बेसेबां मोजां सम एबा मुहुर्त मोनगोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। लोगोसे बे दीपावली फुजानि बिथि आरो दिनैनि दिनाव खालामनाय गुबै उपायनि सोमोन्दैबो नोंथांमोना बे भिडिअआव सुंद'यैब्लाबो मिथिनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 आव दिनैसो फैसन दंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। पंचांगनि बायदियै 2025 नि दीपावली अर्थात दिनैनिफ्राय गाबोनसिम यानि 21 अक्ट'बरसिम दीपावली फुजाखौ मानिनाय जागोन। दीपावली फुजायाव जों लक्ष्मी आरो श्री गणेशखौ फुजा खालामनाय जायो। ज्योतिषनि बायदियै बे खेबाव दीपावलीनि समाव बेफ अफ लक्ष्मीया निर्माण जादों, जायनि थाखाय दिनैनि बे दीपावलीया जोबोर मोजां जागोन होनना बुंनाय जादों। फै दानिया मिथिना लादोनि दिनैनि दिनाव लक्ष्मी आरो श्री गणेशखौ बबे मोजां समाव फुजा बावोब्ला मोजां फिथाइखौ मोननो हागोन बेखौ सावरायनि। बे फुजानि बिथियाव धोन बारायहोनो थाखाय माबायदि गुबै उपायखौ खालामोब्ला मोजां जागोन। दिनैनि दिना जादों 2025 नि 20 अक्ट'बर। बेयाव अमाबैसा तिथिनि समा जागोन बेलासिनि 3:44 बे अमाबैसा तिथिया जोबगोन 21 अक्ट'बरनि 5:54 बिमा लक्ष्मी आरो श्री गणेशनि फुजानि समा जागोन दिनैनि मोनाबिलिनि 7:08 निफ्राय मोनानि 8:18 सिम। दीपावली फुजानि बिथि बिधान शास्त्रनि बायदियै बे फुजाखौ बोरै होनांगौ होनब्ला गोजा सि बनानै गणेश आरो बिमा लक्ष्मीनि मुर्ति एबा गणेशनि मुर्ति गैयाब्ला हानि दैहुआव नालेंखर होनानै बे नालेंखरनि दैहुखौ बुंजासे दै होबानो जाबाय। फुजानि मुङै घिजों बाथि सावना बे श्री गणेश आरो बिमा लक्ष्मीनि महर एबा मुस्रिखौ बिबार आरो फिथाइ सामथाइखौ बावना श्री गणेश आरो लक्ष्मीनि मन्त्रखौ बुंना होबानो जाबाय। मा मन्त्र बुंनांगौ होनब्ला ओम महालक्ष्मी नमः बे मन्त्रखौ बुंब्लाबो जागोन। बेनि उनाव न'नि लांगोना आरो गासै जायगायाव आलारि बाथि लागायब्लानो जाबाय। बुंनाय जायोदि बे दिनाव गणेश आरो लक्ष्मीजों लोगोसे धोननि राजा कुबेरनोबो फुजा होनो हायोब्ला जोबोर मोजां जायो। दीपावलीनि उपाय दीपावलीनि दिनाव जादु बायनायखौ मोजां होनना बुंनाय जायो। दीपावलीनि दिनाव नालेंखरखौ दैहुआव फज'ना फुजा होयोब्ला बिमा लक्ष्मीया धोनखौ बृद्धि बारायहोनाय जायो होनना बुंनाय जायो। दीपावलीनि समाव सिबिंनि थावजों बाथि सावोब्ला मोजां बुंनाय जायो। बेजों गाज्रि बारहावाया गोजान जायोनो आरो न'आव धोन बारायो। दीपावलीनि दिनाव लक्ष्मी फुजानि समाव बिमानो गोसोम हालदै होयोब्ला मोजां। फुजानि जोबनायनि उनाव बे हालदैखौ नोंथांनि धोन दोननाय जायगायाव दोनबानो जाबाय। बेजों धोन बारायनाय जायो होननानै बुंनाय जायो। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो फोरमायनाय बेफोर उपायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामलायबानो जाबाय। लोगोसेनो जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।